जोंनि उदालगुरि बाथौ गौथुमनि आन्दाराव मोनसे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव बे भैरबकुन्द ओनसोलाव मोनसे मोजां समायना मोनसे बाथौ मन्दिर बानायबाय थादोंमोन। बे बाथौ मन्दिराव मोनसे बिराद गोनांथि जोंनि थाखाय समायना दरखं मोखां नांगौमोन। बे दरखं मोखांखौ सरकारनिफ्राय बा जिखुनु जाया रायजोनिफ्राय कालेक्सन खालामनानै बे न'नि खामानिखौ मावबाय थादोंब्लाबो किन्तु रांनि आंखालाव जोंनि बे दरखं मोखांखौ गेटखौ बानायनो हायाखैमोन। बे बानायनो हायैयाव जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरि बिथांमोनहा आंखौ खावलायदोंमोन नोंथांनि फारसेनिफ्राय माबाफोर हेफाजाब होनो हागोन नामा नैबे जोंनि थानसालि बानायबाय थानायाव बिदि आर'ज खालामनायाव आं नैबे जोंनि जिखिनि मावबाय थानाय जि बाथौ थानसालिनि मोखाङाव जि गेट बे गेटखौ आं जोंनि बाबा थैनायनि नामाव आं बेखौ स्वर्गीयारिनि नामाव माने लिखेन्द्र मसाहारि स्वर्गीयारिनि नामाव बेखौ डनेट खालामदों आरो आं बानायनानै गावखौनो एसे गोग्गानाय मोन्दों। मानो होनब्ला गावनि सक्तिखौ बाहायनानै जिखिनि आं रां खामायनाय बे रांखौ खामायनायखौ आं दिनै नैबे गेट बानायनानै आं रायजोनि थाखाय मोनसे उपहार हिसाबै गावनि जाय मानसिखौ बिमा बिफाया जोनोम होयो बे जोनोम होनायनि बिमा बिफानि नामाव माबा मोनसे मावलांनो हागोन नामा सिन्था खालामनानै आं नैबेखिनिखौ रायजोनो बानायनानै दान होनाय जादों। खरसा गासै सरकारि खरसा हिसाबै जोङो एस्टिमेट बानायोब्ला 22,30,000 थांदों। बे 30,000आव दायो आङो बेयाव कमप्लिट माने डिजाइनबो थागोन रं सं थागोन गासैबो मोनसे सम्पुर्ण मोनसे समायना दरखं मोखां जानानै माने ओंखारनो थाखाय बेखिनि सरकारनि रेट ओंखारदों आरो बोसोरसे नांगोन बेखौ मावनो आइडिया गिबियावनो दिनै बे गोथार फुंबिलिनि हाबाफारि गेट गायसननाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनाय गासै गेदेमा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दिनै जोबोद गोजोनथाव रादाब होननानै बुंनांगोन। मानगोनां जोंनि समाज सिबियारि मिलन मसाहारि बिथाङा गावनि आंगो बिफानि मुङाव बे गेटखौ डनेट खालामनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनो लुफुंना होनो थाखाय आखायाव लादों। दा बे बिथिङाव भैरबकुन्द बे एलेकाया मोनसे इन्टारनेसनेल टुरिस्ट प्लेस आरो टुरिस्ट प्लेस हिसाबै गोबां दावबायारिफ्रा बेवहाय बेरायफैयो पिकनिक जाफैयो आरो बेजों लोगोसे जोंनि बे बाथौ थानसालियावबो फैनानै गुबुन गुबुन धोरोमारिफोरानो जा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा फैनानै आर'ज गाबफैनो हागोन मुलुग गोजोननि थाखाय। आरो जों सान्दों बियो गासै सुबुं जिउनिनो मानसिफोर गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा खौसेयै बे सिबिथिलियाव फैनानै बाहागो लाफैनो हागोन। जों मिजिं खालामदों जे मिलन मसाहारि बिथांनि इयुन जिउआ जाहाथे गोजोन जायो बिथाङा समाजनि आरो गोबां खामानि मावनो हाबावथों आरो जोंनो समाजनि बिथिङाव जौगानाय हाबाफारियाव मदद खालामनानै आवगायलांबाय थानो हाथों बेखौ जोङो मिजिं खालामदों। दा बिथाङा जोंनो बे मेइन गेटखौ जिहेथु जोंनो बिफानि नामाव लुना होनो आवगायदों बेबो बिथांनि थाखाय मोनसे जोंनो अनसायनाय गिदिर खामानि बिथांनि फारसेनिफ्राय। दा बेखायनो बिथांनि जोङो समाजनि खामानि मावनाय बे बिथिङाव जोङो साबायखर बावदों। दा जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा अरायबो हास्थायगोन बिथाङा गोलाव जिउ मोननानै जाहाथे समाजनि खामानि मावबाय थानो हायो बेखिनियानो। खुलुमबाय।